बा थामथि खेबनि थाखाय क'क्राझाराव दुरान्ड कापआ जानो थांगासिनो दङ। दा बेवहायनो जोंहा इन्डियानि फुटबल केप्टेन सुनील छेत्री बिथाङा बाहागो लानो थांगासिनो दङ आरो बिनिफ्रायबो बलिउडनि सिंगार आसामनिनो सासे मिथिजानाय सिंगार जय बरुवा बिथाङाबो बाहागो लानो थांगासिनो दङ। दा बिनि थाखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ लोब लोब फैनानै जोंनि गेलेगिरि आरो नैबे जिनाखि दुरान्ड काप थामथि बारनि थाखाय खुंजानो थांनाय बेखौ थांनाय बोसोरनि बायदि हेफाजाब होफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरदों। नायनायनि बेब'स्थाया माबायदि? नायनायनि बेब'स्थाया जोङो बुक माइ श'आव टिकेटखौ हगारनानै होदों। दा जोंहा गेलारि दङ, बे गेलारिफ्राव टिकेटनि बुकिंआ सोलिगासिनो दं। दा 80% टिकेट बुकिं जालांबाय आरो बाखि 20%सो दंबावो। आङो रायजो राजा बिथांमोनखौ जाय बिथांमोना फुटबलखौ मोजां मोनो, फुटबल खेलाखौ मोजां मोनो, फुटबल नायगिरि बिथांमोनहा थाबैनो बुक माइ श' वेबसाइटआव थांनानै गाव गावनि जायगाखौ आवग्रिनानै लायो। रेटआ VIPआव जोंना 250 बानायदों आरो इस्टार्न पार्ट सानजाथिंनि गेलारियाव जोङो 180 आरो बाखि साहा आरो खोलानि गेलारियाव 120 खरि बानायदों। आरो जिनाखि जोंनि प्रग्राम, जोंनि शिडिउल बियो 3 बाजिनिफ्रायनो जागायगोन आरो बिनि सिगांनिफ्रायनो 2 बाजिनिफ्रायनो जोंहा बिभिन्न रोखोमनि कालसारेल प्रग्राम दङ। बिनि थाखायनो आङो बयबो रायजो राजा बिथांमोनखौ थाब फैनानै हाबग्रोनानै गाव गावनि जायगाखौ लाग्रोनो थाखाय आङो खावलायदों। दा 4 बाजिनाय लोगो लोगोनो जिनाखि कार्बि आंलं मर्निं स्टार FC आरो ITBP इन्ड' टिबेटान बर्डार पुलिस बे मोननैनि गेजेराव खेलाया जागायजेनो 4 बाजियाव। फिल्डनि सिट केपासिटिया बेसेबां? फिल्डनि सिट केपासिटिया जोंहा 12,600 दङ आरो बिनिफ्रायबो जोंहा एडिसनेल माखासे कमप्लिमेन्टारि टिकेट जोङो दोनदों, जायखौनाखि जोङो बिभिन्न डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन आरो एफिलिएटेड क्लाबफोरनिफ्राय इनभाइट खालामहरदों। मोनबेसे टिम गेलेजागोन बे? टटेल जोंहा 4 टिम दङ। बेवहाय इन्ड' टिबेटान बर्डार पुलिस, बड'लेण्ड FC, पान्जाब FC आरो कार्बि आंलं मर्निं स्टार FC। नायगिरिफोरनि गोबां सिकिउरिटिया बिराद टाइट सिकिउरिटि बानायनाय जादों। आर्मिनि साइडनिफ्रायबो खोब टाइट सिकिउरिटि बानायदों। गासैबो एरियाखौ सेनिटाइज खालामजोब्बाय। ड्रन उरायनो मोननाय नङा, मानो होनोबा सुखय जोंहा फाइटार एयारक्राफ्ट फैगोन, गोबां लेटेस्ट थाखोनि गोजौ थाखोनि हेलिकप्टार्स फैगोन। दा बिनि थाखायनो 10 किल'मिटार साराउन्डिंआव जेबो ड्रन उरायनो मोननाय नङा बिथांमोनहा बुंदों। जेब्लानो ड्र'ना फैगोन बेखौनो सुट आउट खालामनाय, गावख्लायनाय जागोन होननानै बुंदों। अलरेडि एन्टि ड्रन सिस्टेम बहायनानै दोनजोबनाय दङ। दा बिनि अनगायैबो जेनाखि जोंनि क'क्राझारनि पुलिस डिपार्टमेन्ट बिथांमोनहाबो जेरावबो जाहाथे रायजो राजा बिथांमोनहा जेबो उसुबिदा भुगिनाङा, बिनि थाखाय गासैबो सिकिउरिटि बेब'स्थाखौ बानायनाय जादों। जोङो मोनसे खोथाखौ नायदों, जोंनि ओनसोलावथ' मोजां टेलेन्टेड प्लेयार दङ, बेहाय जेबो डाउट गैया जोंहा। नाथाय मोनसे एक्सप'जार गोनां माखासे साफा सानै बाहेरानिबो प्लेयारखौ होदेरनानै जोङो मिक्स आप खालामनानै मोनसे मोजां बेलेन्स टिम बानायदों। जोङो मिजिंथिदों एइबार जोङो क्वार्टार फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जागोन। दा जोंहा स्पेननि सासे लिग गेलेनानै फैनाय प्लेयार दङ, कलम्बियानि दङ, घानानि दङ। थिग बेबायदिनो जोङो 4 फरेनार्स प्लेयारखौ लाबोदों आरो बाखिया जों गासैबो सोरबा ISL गेलेनाय आरो बड'लेण्डनि प्लेयारानो बांसिन। गाहाय आलासि महरै जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लेंहरनाय जादों, नाथाय दासिमबो कनफार्म जाथ'वाखै। नाथाय जोंनि थांखिया स्पर्ट्स, बिनि थाखायनो जोङो जोंनि भारतनि केप्टेन, इन्डियानि अल वर्ल्डनिनो थामथि नोङो इन्टारनेसनेल गल स्करार 3 नाम्बाराव गोलैयो बिथाङा सुनील छेत्री, बिथांखौ जोङो फकास होनानै लेंहरनाय जादों। जाहाथे बे फैनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि फुटबलार्स बिथांमोनहाबो एनकारेज जायो।